सुनाया दाबो सुखांला नोंना? बालखौ गेलेबाय थादों नोंना थाम्फै? माखौ गेलेबाय थादों? थोरसि सुबाबो 1 घन्टा, खिबाबो हासुबाबो 2 घन्टा। खर' लोब्बाथ' दा बुंसै। गासैबो खामानियाव मानो इसिबां लासै खालामो नोंलाय थाम्फै? दहय आङो दखानाव थांनायावनो नोंनि थोरसि सुनायखौ नुदों आं। ओमफ्राय दाबो सुखाङा नोङो हायामि? खामानि मावबाबो दाय जायो नामा? बांद्राय बिदि जेरावबो बखिबाय थाबा मावालासिनो दलद थाजागोन आंजों। आयौ बाला बाहानाया मावनो गगौबाथारना नोङो नांथालि। दहायनिफ्रायनो थोरसि सुनाया एसेबां गोबाव। आयौ बाला आयौ बाला। सोर खोन्थानाय नोंनो थोरसि गंसे सुनाया 1 घन्टा लायो होननानै? रावबो खोन्थायाखै। बुंबा उल्था उल्था थारना नोङो थाम्फै। खर' लोब्बाबो जि गोबाव लागोन बियो 2 घन्टा गाहाम। आरो बे सामस मोनसे प्लेट मोनसे सुनाया एफा गोबाव जायो। साराय गिदिर खान्था गिदिर थौ गिदिर सुनो होनाय बायदि। नों मानो खामानिखौ मोजां मावा? थाम्फै मानो मोजां मावा? खामानिया मोजां जाथों होननानैथ' लासै लासै मावदों आरो नोंहा बेखौनो होख्रावबाय थायो। आयौ बाला आंहा होख्रावनायसो जाबाय आरो। माथो होख्रावनाय होनाबा माथो बुंनांगौ? आइ बाथामिस गथ'। नों उल्था उल्था बुंनाया खुगाया खेबसे जासिगोनसो मिथिबाय ना? मामा थोरसिया सुनानै अमानो आदार हैथां। दावसो देलाय। फिसाजोखौ खामानि थिनसोगारदों माथो? माथो बुंबावनो हाफां फिसाजोखौ मालाय? माबा थोरसि गंसेखौनो 1 घन्टा सुयो। आरो दुगैनायखौथ' दा बुंसै। खानाय लोबगोन जे दिनखालि 2 घन्टा नङाबा फैखाया। आरो खिनायाबोथ' मा एसे गोबाव खियोथाय? बिराद रागा जोंनो ओंखारो आं बेनिखायनो। खामानिखौ लासै लासै मावथारो होमबा बियो? औहाय बाला जि लासै लासै मावो। राया नंबाबो रायनांगौ जायो। ओमफ्राय फै सिङाव जिरायफै। ना दे बाहेरावनो जिरायगोन। होमबा आं सियार लायनि। थाम्फै देलाय। बिदिनो खामानि मावनांगौ दे। बिमाफोरखौ बेफोरबायदिनो हेफाजाब होनांगौ। आं रावखौबो हेफाजाब होआखै। गावनि जानाय थोरसिखौसो सुदों आं। ओरैबाबो बिमाया आंखौ थोरसि सुबाबो रायो, आंखौ खामानि मावबाबो बखियो। बिदि नङा थाम्फै देलाय। बिमाफोरालाय फिसाजोफोरखौ स्ट्रं जाथो होननानैसो रायो। बिदि रायनायखौ नों दुखु मोननाङा दे थाम्फै देलाय। बियो आंखौ ओरैनोबाबो रायखायो। बिमायालाय ओरैनो रायखायो दे, अननानैसो रायोना। आंबो आंनि फिसाजोखौ रायो खामानि मावाबा खामानि रोङाबा। मा मावो नोंसानि फिसाजोआ? जोंहानि फिसाजोआ आं जेखौ थिनो। मानो इसेबां खामानि थिनो फिसाजोफोरखौ? फिसाजोबानो इसेबां खामानि मावनांगौ नामा? बिदि नङा, बे जानांगौ खिनिखौलाय मावखानांगौ ना। फुंनि थोरसि लथा, सानजौफुनि थोरसि लथा, मोनाबिलियाव थोरसि लथा, साहा फुदुंनाय, ओंखाम ओंख्रि संनाय, जि जोम सुनाय, थोरसि लथा सुनाय, न' बां साफा खालामनाय, बेफोरलाय मानसिनिनो मोनसे जेब्लाबो सानफ्रोमबोनि रुटिनखाना। जोंलाय बेखौलाय मावखानांगोन। आंबोथ' बिदिनो मावो। होमबाबो आइया आंखौ रायो। माथो नोंलाय खामानिखौनो जि लासै लासै मावोबालाय? थोरसि गंसे सुनायखौनो 1 घन्टा लायोबालाय नों? जेब्लासिम आंनि थोरसि सुनाया साफा जाया, आयना बायदि जोंख्लाबा, अब्लासिम आं थोरसिखौ मानजिबाय थायो। बेनिखायनो 1 घन्टा टाइम लायो। थोरसि गंसेखौलाय मानोथो 1 घन्टा गाहाम मानजिबाय थानांगौ जाखो नोंलाय? जेब्लासिम जोंख्लाबलायनाय जाया अब्लासिम आङो थोरसि सुबाय थायो, जि सुबाय थायो। नांगौबा थोरसि गंसेखौनो सुबाय थागोन, हुबाय थागोन आं। मोजाङानो नोंनाबो रावफोरा। अब्लाबो थोरसि गंसेखौनो इसेबां गोबाव सुनाङा दे। थोरसिया साफा जायाबा मा खालामनांगौ आंलाय? मानो साफा जाया जानो? जागोन। ओमफ्राय स्कुला माबायदि सोलिगासिनो? मोजां सोलिदों। दाखालिनि बायदि जि खामानि मावबाय बेफोरबायदि मावनांला दे। मालायनिफ्राय सिखाव बायदिसिना खावनाङा दे। नों गावनो खामायनानै माहाजोन जा। आंलाय सानसेबाबो माहाजोन जाखागोन। दा आं उन्दैखायसो माहाजोन जायाखै। जेब्ला माहाजोन जागोन, आइ आफानि मोखाङाव फैसा बान्डल खुबैलागोन आं। आयौ बाला मा होनदोंहाय बियो? नों मानो बिदि जाथारखोहाय थाम्फै आइ? आंलाय सैथो बाथ्राखौसो बुंदों दा। आं माहाजोन जागोन। आं नोंसोरबायदि दुखिया जानानै थाया। नायबायल' था, आं सिख्ला गिदिर जाबानो आं माहाजोन जाखागोन। आं बिराद खामानि मावगोन। आयौ बाला हाफां बुंबावनो आंनि फिसाजोखौलाय। देलाय। बांद्राय सानबाय थाङा दे। आं मोनसे खामानिनि थाखायसो फैदोंमोन। मा खामानि? सरकारनिफ्राय फैसा मोननांगौआ। हिनजावसाफोरा जे फैसा लागासिनो सरकारनिफ्राय, बे आसनिखौ गैया खालामसिगोननो। आयौ बाला दालाय मा खालामबावनांगौ दे? आंथ' डाइरेक्ट अमा राजाखौ जेबो बुंनो हाया। नोंसोरसो हागोन। अमा राजानाव थांनानै बुंहैबानो जाबाय। आरो आंहा बिखुनजोजों बेफोरबायदिनि सोमोन्दो गैथारा। बेनिखायनो आं नोंखौसो बुंनो फैबाय। नोंसो हागोन आरो नोंहा निउसाव होबानो जाबाय। बेलाय
बाजैयाथ' आंखौ जि बखिगोनहाय मानो होनोब्ला आंथ' बेनो भट होआखै आंथ' नांगोलावसो होदों आंबोथ' ट्रेक्टरावसो होदों दा होआखै माथो आं अमा राजानो होमबालाय बेलाय मायाव मानिबावगोनसै नों जार्नालिस्ट मानसियानो गियो नामा आरो जार्नालिस्ट जानायनि सिगां नों सासे आइजोसो बेनिखायनो अमा राजानाव थांनानै थाबैनो महिलाफोरनि फैसाखौ बिहैदो मासाव मास फैसा मोननायाबो बबेनि नङा होमबा दुखिया न'खरनि हौवाफोरा गासैबो बुस्थुफोरखौनो होजोबनो हाया थाइसे थाइनै सरकारनि फैसा मोननायजों एसे एनै मोननायाबो दा गैया जासिगोन बेनिखायनो नोंनो थांनानै बुंहैदो अमा राजानि सिगाङाव अके जागोन दे ओमफ्राय नोङो साहा लोंनोबा आं फुदुंहैनि दे ओहो फिसाजोखौ फुदुंनो होनि आं फिसाजोखौ खामानि थिनबाय थायो नामा नोंलाय खामानि बांद्राय थिना आङो एसे एनैखौलाय रोंथों होननानै थिनो आरो माबा सिथ्ला सिबनायाबो 1 घन्टा थोरसि सुनायाबो 1 घन्टा रागा जोंनो ओंखारलाय लांबाय आं मानसिखौनो जेबो मोनसे खोथाखौनो लाया गावनि गोसो बायदिसो मावो मिनिनाय गैया खुसि होननायानो गैया जिउआव जोनोम जानानै दुखु मोननाय बायदिसो आंना फिसाजोआ दा बेखौ साहा फुदुंनो थिनस्लायस्लाय आं गावनो फुदुंहैनि खामानि मावबाबो मावाखै दांबाबो दाङाखै मोनसे खामानिया जेब्लासिम पारफेक्ट जाया बेखौ आं सानसेबाबो मावगोन बेवहाय 1 घन्टायानो जा 2 घन्टायानो जा दरखार गैया बे बिमाया आंखौ बांद्राय बाहायबाय थायो सानसे आंबो माहाजोन जाफिनबा बाहायफिनगोन आयौ बाला नों गावनि बिमाखौनो बिदि खिथेर लाखिनो ओंखारो आरो थाम्फै हामगौ आरो आं मा मिथिगौ हामगौ ना हामा अब्लाबो आङो माहाजोन जागोन देखायफिनगोन आं माहाजोन जा बाल माहाजोन जा आरो थाम्फैहाय नों खामानि मावनाया लेजि जाथारोना बेनिखायनोसो आं नोंखौ रायो माबा साहा फुदुंनायाबा बेसे गोबाव जागोन आरो आं नोंखौ साहा फुदुंनो होआखैना होमबाबो नों फुदुंबाय आं नोंनि थाखाय फुदुङाखै गाव लोंनो थाखायसो फुदुंदों ओइ बदतमिज बाहेराव मानसि दंफैयो नुवाखै नामा नोङो साहाखौ मा गाव हारसिंल' फुदुंखो नोंलाय आलासिनो हैनांगौबालाय हैलायगोन आरो बेलाय मा गिदिर बाथ्रा जादों बाला आयौ बाला नोंखौ मा होनबावगोन आं दे साहाखौ गोबाव खालामालासिनो बाहेराव सानैनोबो लाबोदे थाम्फै आरो आलासिजों फादोब रायलायनाङा दे थाम्फैहाय एसे मिनिस्लुनानै रायलायनांगौ बाल जानला माला मिनिलाबाय आं बेवहाय खुसि मोनाखै नोंखौबो मा होनगोन आं थाम्फै देलाय दे जायखिजाया साहाखौ मोजाङै साजायना लाना फैदे आं बाहेराव हाफांजों जिरायहैफानि अके रागा जोंनो ओंखारनायफोराव आरोबाव रागा फोजोंबावो बिमाया माहाजोनबो नङा माबो नङा माहाजोन जानोबो रोंला आरो आंबो माला सिख्ला देरगोन माला आं साख्रि मावनानै गिदिर खामानि मावनानै माहाजोन जागोन आरो मानसिफोरनि सिगाङाव देखायनो हागोन होमबासो आंनि गोसोआ सान्थि मोनगोन जेब्लासिम आं माबा मोनसे मावनो हाया जेब्लासिम आं माबा मोनसे खालामनानै दिन्थिया बयनिबो सिगाङाव अब्लासिम आं मालाबाबो मिनिया आच्छा बार' थाइबानि लारु आंनि क्वार्टारा बेनो होमबा थिगानो माथो मोजाङानो बिदिब्ला आं दिनैनिफ्राय आजादि थानो मोनसिगोन औ सार नोंथाङा बेवहाय थानानैनो माखासे खामानिफोरखौ मावनो हागोन आं गासैबो खामानिफोरखौ एरेन्ज खालामनानै होखाबाय सार अके दा नों थांनो हासिगोन दे दिनै सुटि लाथ'दो थेंक इउ सार बा बस मोजांथारलै माथो दासो फिसौनिफ्राय हिनजावनिफ्राय गोजानाव थानानै आराम थानो मोनसिगोन आच्छा नेवला गोनां जायोबा नोंखौ आं लिंहरबाय थागोन दे जायखिजाया न'आव थांनानै नोङो न'आव मा दं मा गैया बेखौ ताल लाबाय था बेनिफ्राय आंनो आपडेट हरबाय था नाथाय बस दावदैया आंखौ गोसोखौनो थोथारा माथो गोसो थोजानाय थोजायैया नोंनि खामानिसै आंथ' हेगारनानै होखाबायना बिनानावखौ सोर फाग्ला बिदाया बिनानावखौ हेगारनानै होयो आंनि बिनानावा नोंखौ गोसो थोआखै गोसो थोजानायनि बिबाना नोंनि आखायावसो थानांगौ बेनिखायनो दावदैखौ माब्रै हायो माब्रै हाया फटायनो नाजाबाय था मिन्थिबाय दा नों थांनो हासिगौ अके बस बिराद टेनसनाव दंखायोमोनलै इलेक्सननि सिगांनिफ्रायनो बिराद टेनसनाव दंमोन इलेक्सनाव जेनगोन देरहागोन बिनि खुनु फिक्स गैयामोन ना नाथाय दा इलेक्सनाव देरहानानै सोर हाबावनो अमा राजाजों एबार गोसो बायदि खामानि मावगोन गोसो बायदि रंजागोन गोसो बायदि रायजो राजाफोरखौ थगायगोन मानो होनोब्ला रायजो राजाफोरखौ थगायनोलाय माथो बोलो बिनि सायाव आंजों खारफाग्राफोरनो एसे फैसाल' होदो बास आंनि थिननाय मथे मावजोबगोन बिसोर आरो रायजोफोरखौ उल्लु खालामनांगौबा उल्लु खालामनोबो हागौ बिसोर बेनिखायनो जा होगा देखा जाएगा आपुन तो चला रेस करने बेनि उनाव मा जायो जाबाय थागोन माइसो गाबबाय थाखोबा आइया नोंखौ ओंखाम जानो लिंहरदों आंहा मबाइलबो गैजारोङा नेवला गुन्दैया मबाइलखौ लानानै थांबाय आं ओंखामबो जाया आं बिदिनो गाबनानै थाबाय थागोन आंनो ओंखाम जेबो नाङा ओंखाम जायाबा देहाया गाज्रि जायोलै नों मानो बुजाब्रा आं बेसे गोथाव संदों आंनि ओंखाम ओंख्रि संनाया बिराद गोथाव जायोलै आनै गावबागाव संदों गावबागाव
फैदो ओंखाम जाखांनानै जेसेबां दुखु जायो जाबानो जाबाय सिरिथा नोङो गोसोम मोनदा दाउखा साला आंहा मबाइल मोनिनि बेसेबां दुखु आरो नोंहा ओंखाम नोंहानो जाहैथां दावदै मानो ओंखाम जायाखै नोंनोलाय मानो नांगौ आंनि ओंखाम जानाय जायैखौलाय जामाराना नों आं जाया जेब्लासिम मबाइल मोना अब्लासिम आं ओंखामखौनो जाया नांगौबा आं थैनानै थांथों नों ओंखाम जाया मा जाखो आं हमफ्राम हबजि दौगोन ना सानबेसे नों अख्रा जानानै खिन्थिनोब्रा दावदै नेवला गोसोम बन्दा दाथुरा साला जिबौ दन्दा थिंसि उदै गोसोम बन्दा गोसोम भेरा हाथाय हायाव मेगन भेरलु नों बायदि मानसिखौ आं गोसो थोआ होननानै बुंबा नों मानो अख्रा खालामो नोंनि थाखायनो आं न'आवनो थानो गोसो गैला नों बिदि बुंबानो जागोन नामा आं नोंखौ गोसो थोयो मोजां मोनो नोंनो ओंखाम दौगोन नोंनो मबाइल होगोन नोंसो बुजिया आंनि खोथाखौ एसेबां माथे गोसो थोयो आं खोनासंनाया मोजां मोनलायदों माथो नाथाय आं नोंखौ गोसो थोआ होननानै बुंबा मानो बुजिया नोङो बे जोनोमाव आंनो नोंखौ नाङा आं जायखौ मोजां मोनगोन बे मानसिया राजकुमारनि खम जाया नोंखौलाय सोर राजकुमारा गोसो थोगोनब्रा आंबो राजकुमारनि खम नामा दे ओंखाम जानोसै आरो जेब्लासिम नों ओंखाम जाया आंखौ गोसो थोआ अब्लासिम आं आइफन होआ नोंनि आइफनखौ नाङाबो आंनो आं मारगौ ना औ नंगौथ' आरो होबालाय ओरैनो होबा लागोन नाथाय गोसो होनो आं नोंखौ आं नोंनो गोसो होआ फनखौ ओरैनो मोनबालाय लागोन थेवबो आंनि गोसोखौ नोंनो होआ बेनिखायनो नों आंनिफ्राय आसाबो खालामनाङा नोंखौ हमग्रा गंसे ओंखाम दौगोनलां दिनै बावले आं ओंखाम लायनि आनै मा जाबावगोनलाय दा बियो आंखौ ओंखाम दौनो नागिरदोंना नै आं बिसो ओंखाम दौजाया माथो आं थांनोसै नाथाय आंनि ओंखाम संनाया सासेनि थाखाय लस जासिगोन ना दाउखा राजा नोंबो जेबो मिन्थिया आंहा जेबो मिन्थिया आं मिन्थिया जाबाय आंखौ मानो जेबो मिन्थिया होननानै बुंखोबा बोरालाय मानसिया आं बिनो ओंखाम लाबोबायमोन गैला थांबाय आनैया बहा आं मिन्थिया आं ओंखाम दौनो नागिरनायखौ गिनानै खारखुमाबाय बियो बेसे खारखुमानो र' नागिरहैलायनोसै आं आइला जामाइला अन्थाव बाथाव अननो ओंखारबायलां बे नेवलाखौबो मा बेफोरलाय आब' बे गस्लाखौ आं बायाखै बानलु बेदाङासो बायनानै होदो आब' बानलु बेदाङा नोंनोलाय मानो गस्ला बायनानै होखो माबा बेखौ मा बुंनो आं आब' आं बुजायनानै खोन्थानो रोङा बियो जोंलारिखौ लाजि फोनांदों दुगैया माया होननानै ओमफ्राय जोंलारिया दुगैया आं होनना बुंनायखौनो बियो नंगौ साननानै बिनि थाखाय गस्ला पारफिउम सेन ओमफ्राय साबोन सार्फ सेम्पु बायनानै होनो आंखौ लानानै थांफादों आयु ओमफ्राय आंबो थांफाबाय आरो लिंबाय थानायखाय ओमफ्राय आंनो बेखौ बायनानै हरबाय है माहाजोन मानसिफोरजों बेफोरबायदि माबा नाङा माबा मोनसे जाबा जोंफोर दुखियाफोरासो बदनाम मोनो आङो दिनै माहाजोन मानसिफोरनि शपिं खालामनायखौ नुना बोरैबा मोनलायदों आब' माहाजोन मानसिफोरा शपिं खालामनो डेन्जार जायो माथो बिसोरो दाम गोसा ब्रेन्डेडखौल' नागिरो ओमफ्राय बार्गेनिंबो खालामा डाइरेक्ट मोजां ब्रेन्डनिखौसो लायो मालाय दखानिफोराबो जि रेसपेक्ट होखायो दखानिफोराबो मालाय माहाजोनफोरखौ सिनायथारो माहाजोन जानायाबो माथो मोजांथार आब' माहाजोन जानायाबो मोजांथ' आरोहाय नाथाय माहाजोनखौनो जागोन माबायदि खामानि मावा दामानि मावा ओरैनो मालायनि माहाजोन जानायखौ नायनानै खुगाल' सिबाय थाबा बेनिखायनोथ' आं बानलु बेदांजों दिनै बिसोरनि माहाजोनफोरा माबायदि शपिं खालामो नायहैदों आं ओरैनोथ' फिसा फिनला माहाजोनफोरनिखौलाय नुखायो बिसोर केरपिन जायो नाथाय एसेबां गिदिर माहाजोनफोरा माबायदि शपिं खालामो एबारसो नुदों आं माथो जेखौबो गिथारा बिसोरलाय आरो जिरायनानै अर्डारसो होबावनो हाबावो बैखौ लाबो होननानै गस्ला दखानिफोरखौ नालाय गस्ला दखानिफोरा दिहुननानै जि आराम खस्थ' खालामखायो माहाजोनफोरनानो जेब्लाबो भिआइपि सार्भिस मोनो आरोहाय बेनोथ' माहाजोनफोरनि खासियतआनो बेनो आरो दुखियाफोरखौ बाहायनाय आरो जों दुखियाफोरा माहाजोनफोरनि जानानै खामानि मावना होनाय बराबर बेवहाय गाज्रि मोननांगौ मोजां मोननांगौनि जेबो खोथा गैया गासैबो उदैनि थाखायसो मावो नालाय ओमफ्राय दिनैनिफ्राय मालायनि बुस्थु होनायफोरखौ ओरैनो दालालाबाय दे जागोन दे आब' माहाजोनजों माहाजोन बहा जाफानो हानो आरो माहाजोनखौलाय सोरथो जानो लुबैया आंबो लुगैयो सानसे माहाजोनफोरनि बायदि आराम लाइफ बिन्दास थानो लुबैयो बे माहाजोनफोरा मालाय गोसोबानो बिरनो हायो गोसोबानो मल बायनो हायो गोसोबानो हटेल बायनो हायो गोसोबानो मानसिफोरखौ फिदिंनो हायो बेफोरबायदि माहाजोननि लाइफ स्टाइलखौ आंबो सप्तासेसो थानो लुबैयो आरो ना बिसोरनि जायगायाव नायनो दा जोंनि आसामाव सोर बांसिन माहाजोन दं हेमन्त शर्मानि अनगा बर'आथ' रावबो बेफोरबायदि माहाजोनानो गैया खोमा माहाजोन दं जोंनि बर'फोराबो नाथाय बिलिनियाराव गोग्लैगोना गोग्लैया बिसोरबा आरो बिलिनियारफोरनि
लाइफ स्टाइलफोरानोथ' माबायदि जामारो आंनि मिथिनायाथ' जोंनि बर'फोरा टप 20आवबो गैया खोमा माहाजोननि लिस्टआव सोरबाफोर माहाजोनथार जायोबा हामथारगौमोनहाय जोंनि बर'नावबो माने टप 10 टप 20आव जायगा लानो हानाय बायदि बड'लेण्डआवथ' सुपार टुपार माहाजोन दंखायो दे नाथाय आसामनि बा नर्थ इस्टनि जानानै सोरबा जोंनि बर'आवबो माहाजोन नंखानाय मोनब्ला जेरै हमनानै दा बदरुद्दिन आजमल बेसेबांबा माहाजोन 155 करोड़ दं बेहा आरो सुरेश कुमार प्रिटानि बेबोथ' बिराद माहाजोन जोंनि आसामनि आसा खालामो जोंनि बर'आवबो बेफोरबायदिनो टप 10आव जायगा लानो हायोबा मोजांमोन जोंनि बर'आवबो बेसेबांबा बिलियनियार करोड़ थाखानि माहाजोन दं होननानै प्राउड फिल खालामनो लायगौमोन जों दुखियाबाबो आरोना मालाय माहाजोनखौ मालायनि माहाजोन दुखियाखौलाय मा बुखिबाय थादों फाग्लि जादों नामा आंहा ना बावरोना माबायदि दं माथो फनखौनो खालामथारा फैसा बिनोबाल' फन खालामो माबायदिथार बियो बानलु बेदां कलेजालाय माबायदि सोलिगासिनो कलेजाव थांगासिनो दङ ना औ थांगासिनो दं दे मोजांनि बाथ्रा दाथ' जोंलारि बिमाबो गैया जोंलारिया मा संदों मा सङाखै नायहैनि आं थाथ'दे मा खालामना जिरायबाय थागोन आं बेवहाय बिदि जिरायना थानोसो फैदों होनबा आं बेवहाय मानो टाइम वेस्ट खालामगासिनो आं गोदाव सोराव बे बानलु बेदाङा आंनि ओंख्रि संनायखौबा गोथाव मोनगोन ना मोना माबायदि संनानै जाहोनांगौ जाखो आं बेनो जेनेबा खुगायानो खारजांजांथार ओंख्रि गोथाव संनानै होबाबो थावाखै होननानै बुंगोन मानो एसेबां खर' जानानै मोजां मोनो बियो आंखौ लोगो बुंनानै आं मिथिगौ बानलु बेदाङा आंखौ लोगो खालामनो गोसो जायो नाथाय आं बेखौ लोगोबो खालामनो गोसो गैया मानो होनोबा बानलु बेदांमोन बायदिजों जोंहा जेबो सोमोन्दो लाखिनो नाङा उनावहाय जोंहा बदनामसो मोनो रायजानांगौसो जायो लाजि फोनांजायोसो बेनिखायनो बानलु बेदाङा जेसेबां गुरै रायलाया मानो जेसेबां आंजों मोजां जानो नागिरा मानो बेनिफ्राय गोजानाव थानायानो मोजां खैफोदखौ गोजाननिफ्राय बिदाय होनायानो मोजां आइ जोंलारि औ आफा मा ओंख्रि संदों फारसेथिंजाय आङो अमानि थाखाय आदार रुदों आरो फारसेयाव ओंख्रि जानगासिनो मोजाङै संबानो जाबाय दे आंथ' मोजाङैनो संदों आफा नाथाय बानलु बेदाङासो गोथाव मोनगोन ना मोनाथाय दे गोथाव जाबाबो जायाबाबो जाथोंसै नांगौबा आरो दाउ मासे दङ बेखौनो सिथारहैनि आं ना संबायमोन आफा नाजोंलाय मा जानो दाउखौनो लायनि आं ओरैबाबो बानलु फिसाया जोंखौ गोबां हेफाजाब होबाय एसेसो मोजां जाहोहराबा होमबालाय दाउखौनो सिथारदो आफा दाउ सिथारनोबोथ' हाया आङो गामिनि मानसि सासे लिंहरदों आं बेखौनो फैसा होनानै दाउखौ सिथारहोनोसै आं माबायदि अनसुला आफा आंना दाउ सेन्थाय बुथारनो गियो बेफोरबायदि इसेबां अनसुला मानसिखौ मानो दुखु होना मोजां मोनो दे आंनि आफायाथ' रावनिबो खहा खालामा थेवबो आफाखौ इसेबां मानो मानसिफोरा खस्थ' होयो बानलु फिसा हारसिं जिरायबाय थानांबायलै नों जेबो नङा दे नाय नों दसे जिरायथ' जागोन दे एन्टनिय'आबा सहैबायना सहैयाखै भियेटनामाव दाथ' भियेटनामाव बेसेबां टाइम जादों बेखौबो मिथिला आरो आं गाव सिगांबो एन्टनिय'नाव सोंहरनोबो हाला बियो माब्रै दं मोजाङै दङ ना गैया ओंखाम जादोंना जायाखै माब्रै खबर मोनगोन आं एन्टनिय' बे जोनोमाव नोंनि खबर मोनगोन ना मोनला आं नोंनिफ्राय आसा खालामो नों जेराव दं बेवहाय मोजाङैनो थागोन मानसिखौ बेफोरबायदि हारसिं फज'नानै दोननाङा ओंखाम जानो लाखिबा लाखिनानै हारसिङै फज'नानै दोनबाय थादों आं बन्थ' मुरा नामा ओंखाम जानो नेनाय बायदि आंखौ नेहोबाय थादों नामा बानलु बेदां गाज्रि दामोन आं ओंखाम ओंख्रि संनायखाय नोंजों जिरायफानो हायाखै आच्छा बिदिसो होमबा औ आं ओंखाम ओंख्रि संबाय थानायखाय नोंजों रायलायनो हायाखै आं बिदिबा नोंनि टेनसनखौ आं इजि खालामनानै होनोसै मा जाखो आंखौ हेन्डसामथार नुथारदों नामा बिदि जेबो नङा बानलु बेदां नाथाय नोङो बेवहाय मानो जिरायदों बेसेबां अर खाथियाव नोंसो बुंदों दा आंजों रायलायफानो उसुबिदा मोनदोंखाय ओंखाम ओंख्रि संनायखाय बिनिखायनो आं नोंखौ हेफाजाब होदों नोंनि खाथियाव जिरायदों नाथाय नों इसेबां खाथियाव जिरायबा आं बोरै ओंखाम ओंख्रि संनो दे बे नोंनि प्रब्लेम हे नोंखौबो जे मा होनगोन दे आं हगार नुबायना आं नोंखौ हेफाजाब होबाबो आंखौसो दाय होयो नाथाय आं नोंखौ आंनि खाथियाव जिरायनो होआखै बानलु बेदां एसे गोजानाव थांनानै जिरायहैथां गोजानाव थांनानै जिरायबा आं नोंनि रावखौनो खोनानाय नङा आरे बाबा आं बेलेग रुमाव थांनानै जिरायनो खोन्थायाखै बै साइडआवसो जिरायथां थां आं मैगं एरनि एसे उसुबिदा जायो नों बिबायदि सिगाङाव जिरायनानै होथेयोबा अके बानलु बेदां नों बेफोरबायदि आंखौ डिस्टार्ब खालामबाय थानाङा आंलाय नोंखौलाय मा डिस्टार्ब खालामखो आं मिथिनायावथ' नोंखौथ' आं जेबो डिस्टार्ब खालामाखै आं हारसिं जाम्बा बायदि थाबाय थानांगौ नामा बेलेग रुमाव
आरो नोंबो आंजों रायलायनो हाया नालाय ओंखाम संग्रायाव थाफाफैबाय माथो जाखो नोंनाव मेनार गैया नामा न'आव मानसि फैनायखौ बेफोरबायदि बुंनो गसाइ मा बुंदोंलै बेलाय जोंलारि हारसिं जिरायबाय थानो बानायखाय जोंलारिजों रायलायफैदोंमोन बेखौनो जोंलारिया आंखौ डिस्टार्ब खालामदों होननानै बुंदों नाथाय आंथ' जेबो डिस्टार्ब खालामाखै आइ जोंलारि हामा मानसिखौ बिदि बुंनो नाथाय जेबो नाथाय गैया बानलु आं हले एसे मनयोलै अमृत बिदैखौ नोंबो लायो नामा अमृत बिदै जौ बिदैखौ होननानै बुंदोंलै गामिनि माइब्रा मोनबोबाय आङो दसेनो बानलु बेदाङा जौ लोङा एफा अननानै खुथार बुंबायब्ला दिनै सानसेखौ लोंनायाव जेबो प्रब्लेम गैया नाथाय नोंथ' जोंहानि आफाखौ जौ लोंनायखौ दाय जायोमोन ना नोंनि थै दङना जोंहा आफानि मोदोमाव नोङो थैखौथ' वेस्ट खालामनाङा होननानै बुंदोंमोन ना दालाय मानो लोंफानो नागिरदों नों माइब्रानि जौल'सो लोंगोन दा साखिनायगोन ना होमबा दाउखौ आङो सेलायहोबाय सासे मानसिखौ बेखौ बाहेरावनो एवनोसै आं बिनि उनाव सानैबो लोंनोसै जोंहा बानलु आयौ माबायदिखा लोंनो मोनबा आरो नों मानो जौ लोंनो नागिरदों दे जोंहानाव आंनि गोसो जेबो बुंनाङा नों बेवहाय ओंखाम संदों ओंख्रि संदों मोजाङै संबानो जाबाय आं नोंखौथ' बुजिना मोना बानलु बेदां मा बुजिनांगौ जाखो नों जेबो बुजिनाङा नोङो बेवहाय आंखौ डिस्टार्ब खालामस्लाय जोंहा न'आव फैस्लाय गुबुन सोरनावबा थांनानै डिस्टार्ब खालामहैथोंना नों आंखौल' खर' जानो मोनबाय आरो दुनियाव गोबां सिख्ला दं नाथाय गोबां सिख्लाफोरा नों नङा गासैबो सिख्लाफोरानो जुदि नों जानायमोनब्ला अब्ला आं नोंखौलाय मानो खर' जानोमोन मा बुंलाबायदों नोंलाय जेबो बुङाखै थाबैनो सोरबा सिख्लाफोरखौ गावनि खालामनानै लाहैथां बेवहाय आंनि खाथियाव फैनानै टाइम वेस्ट खालामबाय थानाङा ना आं नोंजों लोगो जानो समायो ना आं नोंजों लोगो जागोन आं नोंनिफ्राय जेबो एक्सपेक्ट खालामाखै आंनि गोसोआ जेखौ थिनो बेखौनो मावगोन आं नोंजों लोगो जानांगौ जागोन आरो आं नोंखौ जेबो नंला नायलाय बे बानलु बेदाङा मा बुङो नोंनि गोसोआव जि सानदों साननानै लाबाय था आंनि सिगाङाव मालाबाबो फोरमायनानै लानाङा मालाबाबो आं आंनि गोसोआव दुखुनि जायगा होनो गोसो गैया बेनिखायनो आं आंनि गोसोखौ जेसेबां हायो एसेबां अन्थाइ बिखासो खालामनो नागिरगासिनो दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव जौ मोनलोंसिगोनलै बानलु बेदां सियार लायनि आं नाङा दे मानोथो सियार लायबाय थानांगौ जाखो आच्छा बानलु नोंलाय दाउ हांनो रोंगोन ना रोङा दाउ गोदानो आं मालाबाबो ट्राइ खालामफेराखै जुदि नों खालामजानो लुगैयोबा आं ट्राइ खालामना नायगोन नाङालै बानलु फिसा नों मावफेराखैबा आंनो मावगोन दे नाथाय गासैबो खामानिखौ फार्स्ट टाइमसो मावो नङा होमबा बेनिखायनो आं दिनै खालामना नायगोन दे नाङालै बानलु नाङा बिदिबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो